हापांगनि लुकुरक फाइनाय 7 नवेम्बर बृहस्पतिबार हलिबारि आमचाइनि कलासरा स्कुल ग्राउंड कालीपुजानो रुगैनाय संचाजागनाय नायथथक मुसामुंताय रसामुंनि हुकुमु पान्दा नायथथक रसामुंताय मुसामुंनि हुकुमु पान्दा ओ पान्दावा फाइमानजाक फाइनाय हास्तेनि बेलायखे म्यूजिक तामना कुरुं तै रोजाबना कुरुं आइतरमा म्यूजिकल बदल संनि अर्केस्ट्रानि पान्दा ओ पान्दावा फाइमानजाक फाइनाय हास्तेनि बेलायखे फेमास तिप्रा आइडल रोजाबजाक बुकुक राहेल कलय बुकुक सुस्मिता देबबर्मा बुकुक बन्दना नुवातियानो खबैनाय फेमास मिस इंडिया कन्टेस्टेंट बुकुक चित्रा देवी जमातिया बनकारिबु फाइसक फाइनाय ताकुक अनिल जमातिया ताई ताकुक दिलीप मुरा सिंह बनकारि फाइमानजाक फाइनाय हास्तेनि बेलायखे पपुलार कब्रु रोजाबना कुरुं ताई एक्टर ताकुक एफएम बुरो फाइनाय 7 नवेम्बर बृहस्पतिबार थलिबारि कलासरा स्कुल ग्राउंड संचाजागनाय नायथथक रसामुंताय मुसामुंनि हुकुमु पान्दा फाइनाय फैनान बागै जुत्त खापांनि लुकुरगनो खाबाय खुगबायके कबकजाव कबकनाय रक संगंखा कालीपुजानो रुगै हुकुमु पान्दा संचानाय बदल थलिबारि कलासरा सुनामुरा सिबायजला त्रिपुरा हामबाय।